सरकार दाजेननाय समनिफ्रायनो हाग्रामाया शुक्रबार खालि बिपिएफ सरकार दाफिनगोन। समबार खालि जोङो सरकाराव फैगोन। आमुग मासाव जोङो प्रमद बर' बिथांनि इउपिपिएलखौ बोखारनानै सरकार दानो थांगासिनो दङ होनना बिथांमोना थगायबोयै नै बोसोरबा सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोना जि डाइलग बे डाइलगखौ सोलायनानै गुबुन मोनसे डाइलग बुंदों। बिथांनि जा राव बे रावा गोदोनिफ्रायनो बुंबाय थाखादों। जों जेब्ला 2020 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि सरकार बानायदों। बे सरकार दाजेननाय समनिफ्रायनो हाग्रामाया शुक्रबार खालि बिपिएफ सरकार दाफिनगोन। समबार खालि जोङो सरकाराव फैगोन। आमुग मासाव जोङो प्रमद बर' बिथांनि इउपिपिएलखौ बोखारनानै सरकार दानो थांगासिनो दङ होनना बिथांमोना थगायबोयै नै बोसोरबा सेप्तेम्बर दानाव इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बिथांमोना जि डाइलग बे डाइलगखौ सोलायनानै गुबुन मोनसे डाइलग बुंदों। आं नोंथांनो मोनसे इन्टारनेल बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। हाग्रामाया इउपिपिएल दोलोआव फैनो लाजिदों जइन जानो। नंखायनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जानो थाखाय बिपिएफखौ डिजल्भ खालामनो थांगासिनो दङ। सैथोखौ बुंनायाव हाग्रामाया लाजियो। मानोना बिथाङा 17 बोसोर राजा जानायखाय मालाबाबो गुबुननि बाथ्राखौ खोनासंनो गोसो जाखाया आरो मालाबाबो बियो सैथोखौ असैथोखौ सिगाङाव दोननानै मावनायनिफ्राय मालाबाबो फासाया। जायनि जाहोनाव दिनै जोङो सैथोखौ बुंदों। हाग्रामाया बिपिएफखौ फोजोबसिगोन, डिजल्भ खालामसिगोन आरो बावैसोनो गुबुन मोनसे राष्ट्रीय दलावहाय जइन जासिगोन। बेखौ जों मिन्थिनायखायनो जों बुंदों। आरो बेवहाय बिपिएफआ 25ता देरहानायनि बोरै बाथ्रा फैनो हानो। नोंथांखौ फरेनार